खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे आंनि बे मदनि ब्लग्सआव लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालाय आंखौ नै लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ'बो जेबो नङा लोगोफोर जानाय बा थानाय बेरायनायबो नङा लोगोफोर आंहा नै मैया सेल्फि लानानै बेबायदि ओरै गब्रायलांनानै आखाइया लोरिबाय ओमफ्राय ओरै दोलाजोबनाय ओमफ्राय दा बेन्डेज खानांगौ दिनै माबायाबो फार्मासियाबो खुलिथ'वाखै ओमफ्राय लायनोनो हायाखै लोगोफोर आं दिनैनिफ्राय सेल्फिबो बानायला भिडिअबो बानायला लोगोफोर नै आं ओरैबायदि गिदिर बिपदआव दं लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालाय आं मा होननो मा माने दुखुआनो ओरैबायदि दुखु जानानै दं लोगोफोर जोबोद दुखु आं सानायानो ओरैबायदि जानानै दङ लोगोफोरनो आं गाननोनो हाया जि जोम आं मा बुंनो मा मानो भिडिअआनो जेबो जानाय नङा लोगोफोर आं बुंनोनो रोंला लोगोफोर नै बिखा ख्लाब ख्लाब बोरैबा मोनदों ओरै बेमार सायाव बेमार बेबायदि जानाय आं जेबो गाननो हायाखै नै खानायबो खानो हायाखै आं लोगोफोर नै आं मा होननानै मा रायज्लायनो लोगोफोर आङो जेबो भिडिअबो जानाय नङा लोगोफोर आंखौ अननानै प्लिज बयबो सापर्ट खालाय लोगोफोर आं जोबोद टेनसनाव दं आं ओरैबायदि गिदिर बिपदआव गब्रायबाय लोगोफोर हेल्प खालायदों आंखौ एसे अननानै एसे आर'ज खालामना लोगोफोर भिडिअबो जानाय नङा माबो नङा ओरै भिडिअबो नङा माबो नङा मा जाखो बेलाय साननो नाङा लोगोफोरनो आं ओरैबायदि दुखु आंनि बोरैबा सानाय गिलु बालु सानाय आं मा होननानै मा रायज्लायनो लोगोफोर आं बुंनोनो रोंला लोगोफोर आं खानायबो खानो हाया आङो नानि बे खानायखौ खानना होफै खानना होफै खानाय बेबो खम नंथ्रा एखेबारे गाबज्रिबाबो मा गाबज्रिबाय थायोब्रा होननानै रागाजों गुलायथारो खानना होफै होनबाय आङो बे मैया सेल्फि लानायाव दुर्गा फुजा बेरायनो थांनायाव गोग्लैनायखौ नुवाखै आखायानो लोरना थाबाय नै जाला आखायानो आयौ बोरैबा जाजोबलायबाय नै दोलाजोबबाय ओमफ्राय दाहाय बेन्डेज लायनांसिगोन ना खानायखौ खानना होदे ओरै खानाया मोजां खानना होदे खानायबो खाननो हाला आङो नै आं बाहेरायावबो थांखादोंमोन थांनोनो हायासै आं आखाइया खिबुआ माजों सुबावनो दे आगदाजोंसो सुनांसिगोन आं जारला जाबाय ओंखामानो आगदाजों सुबाथाय सामसजोंसो जानांसिगोन आङो आयौ मा जानांगौ जाखो दे आरो आं दिनैनिफ्राय सेल्फि लाला लोगोफोर भिडिअबो बानायला आङो भिडिअ बानायनोनो हानाय नंला आङो नै आखाइया ओरैबायदि थिखोनोनो हाया लोगोफोर नै खाननानै होदे एखेबारे बोरैबा साइसिन जाबाय दे थानोनो हाया लोगोफोर अननानै सापर्ट खालामदे आं मानसिखौ माजों ओंखाम दौबावनो दे दाहाय सागानायनि बिजि थुहैनांसिगोन मानसि बेमारखौ ओंखाम दौनोनो मा जाबावगोन दे आङो रावबो आंगो होननायबो गैला जेबो गैला मा खालामना लाफ्लांखो दे आङो ओरैबायदि जाबाय दे लोगोफोर अननानै आंखौ सापर्ट खालाय दुखु गोनां जिउजों रावबो लोगो गैया मा होननानै मा रायज्लायबावनो मोनबाय आङो सिन्था जाबाय आङो मा जाबावगोन दे आङो आयौ खानना होथार खानाया सायो जिनो खानखांबाय खाननो हाला आङो आयौ बे सासे मानसिनोसो ओंखाम होबावगोन उन्दुनानै थाबाय थायो सासे मानसियाबो लोमजादों सिखारनोनो हाया बोरै जाबावगोन दे ओरै दोलाजोब्बाय नै आयौ ओरै दोलाजोबनानै अबावबा ओरैहाय आथिं मानि दोलाजोबनाय आं आथिंखौ खिथाथ'ला लोगोफोर जियां गाननो हायाखै नै आं माबायदि अबस्थायाव दं नै माबायाव स्टेनाव दोननानैसो बानायदों आं नै जियानो गाननो हाया नै बेबायदि अबस्था नै ओरैबायदि अबस्था गाज्रियाव दं लोगोफोर जानाय नंला दिनै मा खालामबावगोन आङो ओरै सासेनि जानाय गैया लोंनाय गैया हर थानानै बख्रावनाय एखेबारे उन्दुनाय गैया मा खालायनानै मा जाबावनो सानदों बे दुखु गोनां जिउखौ सिन्था भाबनाजों सानफ्रोमबो उन्दुनो ओंखारला जानो खहाबला सानै टेनसन खर' आलौजोबलायलायनानै आङो मा खालायनानै मा जाबावनो लोगोफोर बिदिसो नामा संसारानो हाबा होनदों जायखौ हाखौ बानायनानै ला संसारा बेबायदि संसारनि लामायाव आगानखौ सुरनानै दासो मिथिबाय आं बालागुदुंनि आगानखौ दासो मिथिबाय आं लोगोफोर आं बुजिस' हाया सानस'नो हाया आग्रोम गैया खोरोम गैया बबे लामाजों थांबा बबे लामाजों गोजोननाय फैगोन आं बेबायदि मोनो लोगोफोर सहायनो हाला आं बे जिउ मोनसेखौ माब्ला समाव मा जागोन बे मोनसे बिपद ओरै गाबख्रावनाय माबा हख्रावनाय
हरनि समाव उन्दुनो मोनै बेबायदि जानानै दङ। ओरैबायदि सिन्था टेनसनजों आङो साग्लोबो दिनै बेबायदि आरो मोनसे जानायाव आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। आरो आं बेबायदि जागोन होननानै आं मिथियाखैमोन। आंनि संसारावबो आंनि जिबनाव बेबायदि जागोन होननानै आं मिथियाखैमोन लोगोफोर। मालायनियावसो नुदोंमोन, आंनियावसो दिनै फैदों। आरो माखासे फंबाय बिनानावमोनहा आं होबोखादों। फंबाय बिनानाव आं बाबुनि माबा काहानिफोरखौ बा एलबियाव होखादों, अबेबा भिडिअ होखादों। सोरबाबा गोदान गोदान सोंहरबाय थायोना, जिरायनो हायो ना हाया, जायो ना जाया, जिरायनो हाया, जानो हाया हारसिङै, उन्दुयो, बिसिनायाव जायो, बिसिनायाव खियो, बेबायदि। आं जाहोबासो मोनजायो, आं जाहोआबा मोनजाया। आं बोखांबासो सिखारनो हायो, नङाबा सिखारनो हाया लोगोफोर। आंनि जिउ जारिमिन बेसेबांबा गिदिर खैफोद, बेसेबांबा गिदिर हाखराव गब्रायनाय। सोर आयु होनो, सोर बोखांनो, आंनि दुखुखौ सोर मिथिनो लोगोफोर? रावबो मिथिया, रावबो बुजिनो मोना, सानस' हाया रावबो। आग्रोम गैया खोदोम गैया, ओरैबायदि टेनसनाव दङ लोगोफोर। आं बुंनो साना, आं मा बुंनो। आंनि दुखु गोनां खैफोद गोनां माबाखौ आं जेब्लायबो खोन्थाबाय थायो बेबायदि सानगोन ना मानसिफ्रा। जेब्लायबो गावनि माबाखौल' बुंनो सानगोन। ओंखायनो आं बारा बुंनो साना लोगोफोर। आंनि भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर। बिदिबा नेक्स्ट भिडिअ बानायनो हागोन ना हाया आं मिथिया। बानायनो हायोबा बानायगोन लोगोफोर, बानाय हायाबाथ' गैया लोगोफोर।